चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि मोनद' समाजारि आफादफोरनि जथुमा खुंफुंनो लानाय बानजाय आफादनि मावख'खौ दिनै बेखेवबाय। खुंग्रिं ओनसोलनि गासै मोनद' समाजारि आफादफोर फारियै खुंग्रिं दालाइसा एबसु, खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद, खुंग्रिं हिमालया हारिमु आफाद, खुंग्रिं जौगाखां आफाद, खुंग्रिं बर' समाज आरो खुंग्रिं ट्राइबेल संघ आफादा फैगौ डिसेम्बर दाननि 1 आरो 2 खालाराव साननैनि आबुं हाबाफारिजों गाव गावनि बोसोरसालिया जथुमाखौ खुंग्रिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेनिनो दिनै बानजाय आफादनि मावख'खौ बानजाय आफादनि मासिगिरि बिरदाव मुसाहारिया बेखेवना होयो। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो मोनद' आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमै रायजो राजाफोरा। खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा दीपावली थामहिनबा जोंहा काली फुजा, बिनिनो आङो साफ्रोमबो जोंनि सुबुं माहारिनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आं गिबियाव जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब मोजां दिन होननानै बुंनांगोन। जोंनि खुंग्रिं ओनसोलाव थानाय जोंहा मोनद' आफाद जेरै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं दख'रा बर' समाज, खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ, खुंग्रिं जौगाखां आफाद आरो खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद, बे मोनद' आफादा 14 सेप्तेम्बर 2024 इं अक्ट'खालि बे मोनद' आफादखौ जा जथुमा खुंनांगौनि थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों। बे बानजाय आफादा दिनैहाय फैयै फैयै जोंहा बे मोनद' आफादनि जे खुंनांगौ जे जथुमा, बे जथुमानि जोंहा मोनसे मावख' बेखेवनाय हाबाफारि, बेखौ जोङो एसे सिगाङाव जों फोजोबबाय। आरो बे मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो जा मोनद' आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि मावथि बिथांमोन, जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जा सानसुमै बिथांमोनहा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों। आं आसा खालामदों जे बे जोंनि फैबाय थानाय जे जथुमा फैगौ डिसेम्बर दाननि 1 आरो 2 अक्ट'आव जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो निस्सय गाजा गोमजायै जों खुंफुंनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। आरो बेयो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि जागोन बेखौ जोङो मिजिं खालामो। मानोना जों गुबुन गुबुन जायगायाव दिनैहाय नुनो मोनदों बेबादि मोनसे जथुमायाव 6था आफाद बेबादि लोगो लांनानै खुंफैनायखौ जों नुवाखै। बे जोंनि थाखाय खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे खौसेथिनि नेरसोन जानानै थागोन। आरो बे जथुम्मानि गेजेरजों निस्सय जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जौगानाय, बे ओनसोलनि राव थुनलाइ हारिमु गासै बिथिंनि जौगानाय, बिनि फारसे जोङो निस्सय आफादफ्रा गोथौयै सावरायलायगोन आरो थांखि लागोन। आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ गेरेमसा ओनसोल दानायनि थाखाय, जौगाखां ओनसोल दानायनि थाखाय, गोहोगोरा ओनसोल दानायनि थाखाय बे जथुम्मानि गेजेरजों जोङो मावफुंनो हागोन बा सावरायनानै जों थांखियाव लानो हागोन, आं बेखौ मिजिं खालामदों। आसा खालामो जोङो बयबो बे हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानानै बे जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा? फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा? फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहराव US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। नंगौ, क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि-शार्ट, जुथा, टपि बायदि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव। लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर। US पल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्थमान फुजानि अफार सोलिगासिनो। मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा। US पल' जुदि 8000नि मार्केट खालामोब्ला 1000नि केशबेक दं, आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000नि बेक फ्रि मोनगोन। आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला, जुदि 10000 एबाब लायोबा 13000नि लायोब्ला 2000 केशबेक दं। आरो जुदि 17000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे US पल'आवहाय। आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ। पुमा शुसआव दं बर्थमान बाय 1 20% अफ, बाय 2 25% अफ, आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं। दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल काली फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा। मैं এখন किलारर मेनेजार হয়।
আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে 3999 পাৰ্চেছ কৰিলে আপুনি 500 লেছ পাব আৰু 5999 আপুনি যদি পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 1000 লেছ পাব আৰু যদি 449 যদি আপুনি মানে পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 2000 লেছ পাব কাষ্টমাৰসকলক মই এইটো মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল কালেকশ্যন আছে টি চাৰ্টৰ কালেকশ্যন তাৰপিছত চাৰ্ট জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব